थांनाय बोसोरफोरावबो गोबांथार बेबायदिनो मोसानाय फाननाय बेखौ सहायनो हो बेखौ हाया आङो मानो हाया जेन'बा बिदिनो मिथिबासो आं बावखुंगासिनो मोजां माबा नामा गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बावखुंग्रि फेस्टिभेला जोबोद मोजाङैनो जाबाय आरो दिनै संक्रान्ति दिनावहाय हाजो गाखोनाय जि प्रग्राम बियो गुबुन बोसोरनिफ्राय आरो साबसिन जादों माने बोथोराबो जोबोद मोजां अखाबो हायाखै सान्दुंआबो बिब्दि नङा माने बर'आव मोनसे मेथाइ दङ सान्दुंबो गैया अखाबो गैया होननाय बेबायदि जाथारदों मा एसे मोजां बोथोर गैलायनो ओमफ्राय दहाय फुंनि आङो 6थायाव गाखोदों 6थानिफ्रायनो मानसिया बेबायदि भर्तिखा आरो दासिमबो बेबायदिनो फ्ल' जागासिनो दङ आं सानो बेवहाय दिनै आगोलनि बायदि माने नट लेस देन 1 लाख मानसि हाजो गाखोगोन दिनै रायजो राजाफोरजों बाहागो लागोन मोनफानानै नोंथाङा खोब गोजोननाय मोनदों आं प्रत्येक बोसोरावनो एन्जय खालायो आरो माने बोसोरसेयाव आङो खनथाम खनब्रै गाखोयो एसे इन्टारभेल लायै आं दा खेबनै गाखोबाय ओमफ्राय नेक्स्ट 17आव गाखोनायनि मोनसे प्लेनिं लाबावदों बोथोरा जुदि मोजां निस्सय गाखोबावगोन आङो रायजो राजाफोरनो जायफोर गाखोबाय बिथांमोननो आङो शुभेच्छा होयो कि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ ओरैनो खालामनाय जायाखै बेवहाय जोंहा बर'फोरनि एकदम गधुर मोनसे बियो गल्प नङा बियो माने सत्य मोनसे जाथाय जाबोनाय इतिहास मोनसे बुरन्जि दङ बे बुरन्जिजों लोब्बा लानानै बे फोरबोखौ खुंनाय जायो आरो बयबो मिथिगौ बे बावखुंग्रिया सान्थि आरो सेक्रिफाइसनि मोनसे सिम्बल आरो बेवहाय मोजां मोनलायनाय अनलायनायनि सिम्बल गतिके बयबो बेवहाय फैदों माने बयनिबो गोसोआव सान्थि बयनिबो गोसोआ बिनि थाखायसो फैदों बेवहाय बोराबनानै फैया रागा जोंनानै फैया गाज्रि मोननानै फैया जाय मानसिनि गोसोआ मोजां सान्थियाव दङ खुसि बे मानसिफ्रासो बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैयो गतिके बेवहाय जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव फिसाफोर ज' जेरैबायदि धल दामै खाम दामै सिफुं दामै हाजो गोजौआव गाखोलांदों बेखौ नुयोब्ला जोबोद मोजां मोनो माने जोंनि मानसिफ्रा दा माने बयबो मोनसे खुसि आरो सान्थि मुदावनो दङ जिहेतु गाबोननिफ्रायनो जागायसिगोन रंजालि बैसागु फोरबो रायजो राजाफोरखौ मा नोंथाङा गाहाम हामलायथि बावनो सानो माबोरैहाय फालिलांजानो लुबैयो नोंथाङा बयबो रायजो राजा बर'फोरल' नङा जोंनि बिटिसि बासि बा आसामबासि बयनोबो आङो रंजालि बैसागुनि शुभेच्छा होयो आरो बे बैसागुआ जोंनि परम्परानि मोनसे सिम्बल जोंनि हारिमु जोंनि कालचार संस्कृति बेखौ लाखिनायनि मेइन मोनसे फोरबोआनो जाहैबाय बैसागु गतिके बे बैसागुखौ बयबो जेन' मोजाङै फालिलायो नांलायनाय गैया बोराबलायनाय गैयाब्लानो गावनि न'खर आरो समाजजों बयबो गोरोबलायनानै थानायनि मोनसे माने इच्छा बा मोनसे साननायजों बयबो बे बैसागुखौ पालन खालामो बेखौनो आं खावलायो
खुब मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जे लोब लोब रायजो राजाफोरजों दिनै नोंथाङाबो सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै नै बावखुंग्रि हाजोखौ गाखोदों। थ' गिबि गिबि खुलुमबाय। थ' दिनैनि जे गोथार सान बुंनांगोन जे हाजो गाखोनायनि दिन बेवहाय आंबो बाहागो लाफैनो मोननानै बाहागो लाफैनानै खुब गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों जाय बिथांमोना जे मिजिं आसा लानानै फैदों निस्सय बे हाजोआव गाखोयोबा बा बे हाजोनि बा हाजो बिमानि बा बावखुंग्रि बिमानि आशीर्बाद लायोबा निस्सय गावनि गोसोनि साननाय हनाय निस्सय जाफुङो होननानै जोङो गोदोनिफ्रायनो फोथायबोनाय जोंहा मोनसे दं। दा बेखौनो बे असिलायैनो हयथ' बिभिन्न सुखि खनानिफ्राय फैनानै निस्सय बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोफैदों। खुब गाहाम खुब मोजां अनुभब आसा खालामदों। आंबो इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों जाहाथे जोङो बयबो हारि माहारि जोङो खौसेयै थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि जों बयबो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि अनलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि समस्त बिटिसि बासिजों बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम ओनसोलाव जों जाहाथे मोजां मोनसे परिबेसाव बा मोजां मोनसे थासारियाव थानानै जों जाहाथे न'खरखौ समाजखौ जाहाथे फोसाबलांनायनि खाबु होयो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों। गाबोन जिहेतु गाबोननिफ्रायनो जागासिनो रंजालि बैसागु फोरबो रायजो राजाफोरखौ मा हामलायथिगोन सार? थ' आङो गोसो गोरबोनि बयनोबो बांला मायथाइ गोदान बोसोर 1433 सालनि गोजोन हामलायनाय बा गाहाम हामलायनाय बयनोबो जासिहरदों जाहाथे बे बोसोर गोदान 1433 साला बयनिबो थाखाय गाहाम बा मोजां मिजिं आसा जे दङ बेखौ निस्सय मोगथां महर होदों आं बेखौ आसा खालामदों। आरो बेक्तिगत हिसाबै बे 365 दिनाव बयबो मोजां मोनसे परिबेसाव थानानै न'खरखौ बा गथ' गथायखौ लानानै गावनि फिउचारखौ दानायाव न'खरखौ दानायाव जाहाथे जोंनि इसोरा बा भगबाना जोंनो जाहाथे आशीर्बाद होयो बेखौ आङो बयनिबो जानानै बा गोसोआव जिहेतु बावखुंग्रि हाजो गाखोनो थांगासिनो मोजां मोनदों। ओमफ्राय आंनाथ' गाखोनाया एबारसो फार्स्ट टाइम फैबाय थायो गाखोनाय जाया एबार फार्स्ट टाइम गाखोगोन आरो आं मादि मोनो गाखोनानै फैगोनसै। गोसोआव मा थांखि लानानै गाखोनाय बेखौ बुंथ'ला थांखिया जाफुंबा बुंसै। बबेसिम गाखोलांदों? एकदम मन्दिरसिम गोजौसिम। औ थांनाय बाराव माने बोसोरथाम सिगांनिफ्राय गाखोबोबाय थादों खिन्थु गेजेराव गेप्स थादों। थिग देग्लायबो गोदान मिजिं दिनै जिहेतु जोबथा बैसाग दाननि संक्रान्ति ना मा होनो दा बेखौ बोसोर गोजामखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान मिजिं आसा जिहेतु संसाराव हाबबाय फिसा फिसौनि लेखा फरायनाय न'खर संसाराव जेन' लोमजा साजा जाया लोगोसे बेजों गाखोनायजों लोगोसे एक्सारसाइज देहानि थाखाय बेनि थाखाय फैनाय जाबाय। थ' जिहेतु फैबाय थानाय बोसोर गोदानाव जिहेतु न'खरनि गासैबो आरो ओनसोलनि गासै माने जों अनलायनानै थानो हानाय जेरोखोम दा बेहाय गोबां जाथि जनगोष्ठीया फैनानै मोनसे खौसेयैनो बाहाय बाहागो लादों थिग बिदिनो जों फैबाय थानाय समाव जों बेबायदियैनो जोङो सोलिलांबाय थानो हायो बे मिजिं थिनानै जोंबो बाहागो लाफैफानाय जाहैबाय। आं पाटगाव बे आंनि मिसेस जों ज' फिसा फिसौ लाना फैजोब्बाय आरो एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ। गाखोखो बावखुंग्रि हाजोखौ नोंथांमोना? जों बावखुंग्रि हाजो गाखोनाया बोसोरबा जाबाय आरो रानिं गाखोगासिनो दं। देग्लाय मा थांखि लानानै गाखोनो नागिरदों? देग्लाय बोसोरबानि मेला इन्टारेस्ट मोन्दों आरो मारै दुला बायदिसिना लादों। आगोलाव गाखोनायाथ' जों दुला बायदिसिना लादों देग्लाय जों गामिनि गोजा आरो गामिनि सेंग्राफोरजों लोगोसे दुला जाबख्रिं लानानै गाखोफैदों माने इन्टारेस्ट लाना फैदों आरो। गोबाङा फोथायो एबा बुङो जे बे बावखुंग्रियाव बोसोरथाम गाखोबा गोसोनि हास्थायनाय जायो एबा गोसोथोनायखौ मोनो होनना बुंदों। नोंथांमोना मोनखोना मोनदिया? आंथ' बोसोरबायावहाय आं गाखोदोंबाबो आं रावनिबो माबा थांखि लाना गाखोआखै माने इन्टारेस्ट लानानै फैदों आरो सोरबा बुङो आरो मावखुंग्रियाव हाजोआव गाखोनानै गोसोनि साननायफोरखौ बियोबा जाफुङो होननानै बयबो फोथायो ओंखायनो बयबो मानसिफ्रा लोब लोब फैनानै गाखोफैयो आरो। बबेनिफ्राय फैदों नोंसोरो? जों क'क्राझार गामिनिफ्राय फैदों। क'क्राझार औ दे गाखोबाय बबेसिम गाखोखो आरो मा थांखि लानानै गाखोखो? आङो जोबजासे गाखोहैदों बेनिफ्राय थांखियाथ' बेखौ बुंनांगौ जाहैबाय आं जेबो माबा माबि थांखि गैया। आंनि फिजिकेल बे माबा स्ट्राक्चारा देहाया मोजां जानांगौ। नैबे आथिंफ्रा
खुब माने आं बेखौ नायनाय फैदों आरोखि दा नुबाय आङो आंनि आथिङा माने स्ट्रङैनो दं आरोखि आं मोजां गाखोनो हादों आं साक्सेसफुल हिसाबै आङो गाखोनानै सफैफिनबाय आरोखि आङो 1 घन्टानि एसे बारा नांदों थांनायाव आरोखि फैनायावथ' बारा सम नाङा आधा घन्टाजों आं सफैबाय आरोखि देग्लाय माबायदि दोहौखौ नुनो मोनदों मानसिफोरनि पाब्लिकफोरनि जिनिसाथ' बोसोरै बांगासिनो दं बे आगोलाव आङो 10 बोसोरसो आगोलाव गाखोदोंमोन बे समाव एफाग्राब मानि माबा बेबायदि लोब जाथ'वाखैमोन आरोखि लैहोर जाथ'वाखैमोन खिन्थु सिमोनबो फैदों बिनि आगोलावबो फैदों बे देग्लाय आं जा नुदों बांगासिनो दङ आरो बांलांबाय थागोन आरो बेनि मोनसे जोंनि बर'नि धोरोमारि बे मोनसे इभेन्ट होननानै जों बुंनांगोन आरोखि बबेनिफ्राय फैदों आदैया आङो दतमानिफ्राय फैदों उत्तर दतमा बोसोरफ्रोमबो गाखोयो नामा गाखोयो खालमासि आं हागोन ना हाला आं दा 62 इयार्स आरोखि रिटायारबो जाबाय साख्रि मावदोंमोन आङो स्ट्रङैनो दङ बेनिफ्राय आङो माबा जाबावगोन पुर'हित ओंखारबावसिगोन आरोखि देग्लाय हनिराम नार्जारि गोसो गोथारै बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ नुनो मोनदों दायो नोंथांमोना गाखोलांनो नागिरदों माबायदि मोनदों बिसोर गिबियावनो मा चेनेल बर' निउस चेनेलफोरनिसिम आंनि गोजोननाय हामलायबाय आरो दिनैनि बे संक्रान्तियाव जे बर'नि बैसागुखौ जों मोनसे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जिथु रंजा खुसियै बर'नि कालसारखौ जे देखायो बा जों मिथिहोयो सारा बुहुमखौनो सारा भारतबर्षखौनो जोंनि जाथिनि जे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जों जोंनि कालसारखौ जे देखायो बे बोसोरसेयाव खनसे बेखौ जों दिनै गोसो खुसियै जों बिराद मोजाङै बयबो जाथि धर्मनो जों मिथिहोनो थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरोखि आरो दिनै बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जोंनि जे गोसोनि साननाय बेखौ जोंनि गोसोनि हास्थायनायखौ जों गाखोनो हायोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो जाफुंसारगोन होननानै जों साननानै लायो आरोखि बेनो जोंनि बर' रायजो राजानि बयनिबो मोनसे गोसोनि गोथार हामलायथिनाय आरोखि दायो बबेसिम गाखोलांगोन जोंथ' आसा खालामदों जों एसेसो आंजों फैदों जों एकदम बावखुंग्रि गोजौआव मोनसे मन्दिर दङ बाथौ मन्दिर बे मन्दिरसिम थांगोन बेखौ जों मिजिं लानानै फैदों आरोखि दासिम खेबबैसे गाखो आं थांनाय बोसोरावबो गाखोदों एबारबो गाखोनो हागोन होननानै आं साननानै लादों बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना आं क'क्राझारनिफ्राय बे हाजोखौ बोसोरथाम गाखोनो हायोबा गावनि साननाय हनाया जाफुंसारो होननाय नोंथाङाबो फोथायो नामा दा बे बुस्थुखौथ' आं मिथिया खिन्थु आंहा आंनि गोसोनि सेटिसफेक्सननि थाखाय आं दिनै गाखोफैदों आरो बर' रायजो राजानि जिथु जोंनि कालचार बर'नि मोनसे राजखुंग्रिखौ जों जाहाथे जों सारा बुहुमावनो भारतबर्षआवनो जों मिथिहोनो हायो बेखौ जों नाजानो सेस्था खालामदों आरो बावखुंग्रि हाजोखौ मानो गाखोयो नोंथाङा बिनि एसे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनायनि मेन उद्देশ্যआनो आं दहायनो बुंखादों जे जोंनि गोसोनि साननाय लुबैनाय गासिबो जाफुङो होननानै जेरेखम बावखुंग्रिया गावनि जिथु माबानि थाखाय बियो बोलि होलांदों होननानै जों मिथिगौ जाहाथे जोंबो बिनि बादि जों साहसगोरा जानो हायो जोंनि जाथिया बयबो आवगायलांनो हायो जों बेखौनो बयबो रायजो राजानिसिम जाहाथे बोसोर गोदानाव फैगौ बोसोराव बयबो मोजां जायो बेखौ हामलायथिनानै आं दिनै बेखिनियावनो होबाय आरो बयबो रायजो राजानिसिम बैसागुनि थाखाय आं गोजोन हामलायथि हरबाय आरो जों गोदान